बड'लेण्ड पाब्लिक रादाब स्क्रिनाव नुनो मोननाय सावगारिया तेजुला बरगयारिनि आथिखालाव समाजाव मा जामारदों बिहामजोआ गुबुन हौवानाव गावनि फिसायखौ गारनानै खारदों बेफोरबायदि बिहामजो खारनाय आरो दैखारलांनाय जाथायफोरा गले गले समाजाव जाफ्लेबाय थादों चिरां जिल्लानि रुनिखाता पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय बैग्रिबारि गामिनि थुलुंगा बरगयारिनि बिसि तेजुला बरगयारिया गोमानानै दङ सासे हिनजावसा फिसाजोखौबो नागारनानै गोमानानै दङ नखरनि सोद्रोमाफ्रा फिन फैफिननो थाखाय खावलायदों तेजुला बरगयारिखौ नखरनि मानसिफ्रा फिन नखराव गिदिंना फैफिननो थाखाय खावलायहरदों बिथांमोननिसिम आं गुरै खावलायनाय जों दाख्लै 24 तारिख बेलासि समाव आगस्ट दाननि बिस्तिबार बारायाव जोंहा आंनि बिहामजो तेजुलाया गोमादों दा आं बिनिनो बिहाव बे फिसाला नैबे फिसौजो दा जों बेखौ नागिरबाय थादों जों बिराद गोसोआ दाबो मोजां नङा रावबो नखराव उन्दुनो हायाखै ओंखाम जायाखै फिसौजोआबो गाबबाय थादों बिमाखौ नागिरदों आंबो सानदों दासिमबो नागिरदों थांबाय थादों फिसालाया फिसौजोआ बिमाखौ नागिरै होनबाय थादों आंना फिसौआ सिबिथाया स्कुलाव थांनाय मानाय बिराद दिगदार जादों ओंखायनो जोङो आं बिहामजोखौ तेजुला बरगयारिखौ जेरावखि थाया मानो आं फैजानो लुबैदों जोंना नखरा बयबो फेमिलिया हांख्रायदों आरो जों बेखौ सानसे साननै नङा 6 मास नङा बोसोरसेबाबो जों नागिरनानै लाबोगोन आरो जोंनाव फैगोन अननानै जोंनि मोखांखौ नायनानै आं बेखौ आंनि बिहामजो तेजुलानिसिम गले गले गुरै खावलायहरदों अरायबो जोंखौ जोंनि मोखांखौ नायनानै फिसानि मोखांखौ नायनानै अननानै जोंनि नखराव रायजो जाफैफिनजानो जों लुबैदों दा बेखौ आङो सोरबाफोर बबेबा नुयोब्ला जाहाथे खावलायनानै जोंनि नखराव लाबोफिननो हायो साफ्रामबो जेरावखि थाया मानो बेखौ लोगो मोनोबानो जोंनि नखरसिम दैथायहरफिनो बेखौ आं लुबैदों आङो आंनि हिनजावखौ फैफिनजानो लुबैयो आं थानो सुखुयो दासिमबो नागिरगासिनो नागिरनाय नङा जेरावखि आंनि न'खौ सोरबा नुयोबाबो खबर हरजानो लुगैयो आरो दासिमबो जेबो मानसि गैया जेबो खबर गैया बबाव दङ आंनो नांसिगौ बबाव दङ आं बेसो जेरावखि थाया मानो नांगौ आं आंनि हिनजावखौ मोनफिनजानो लुगैयो फिसाजोआबो सोंगासिनो आंनाव बबाव थांखो माला मोनफिनगोन मानिखौ होनगासिनो आं मामिजों रायज्लायनो होनगासिनो